Good morning guys. दिनैबो जानायनि मोनसे भिडिअ लाबोलायबाय गाइस. खायद'आनो जाहैबाय ना गोरैजो आलु संनाय. सजनाजो आलु रोसि खालामनाय. आलु थाइसे दं. होनोसै आरो ना मा गाइस. ना गोरैजों आलु ओंख्रिजों बिराद हिट जाखायोलै. नाथाय दिनैनि दिनाव मोननोनो थाङाना. ना गोरैखौ बिराद खस्थ'जोंसो मोनदोंमोन. हाखर सारनानै माने फुख्रि फोथाराव दंमोन आरो सारनानै लाबोदो 1.5 केजिसो मोनदोंमोन. आरो बेयो जाहैबाय सजनाजों आलु ग्रेभि खालामनाय पावारफुल बेसाद दै सजनाया. दे दानिया जानोसै गाइस. दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय. थेंक इउ नायनायनि थाखाय.